खुलुमबाय, आं दिनै गोदान रादाब लानानै फैलायबाय नोंथांमोननि गेजेराव। गिबि खौराङाव दं। जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 5थि बोसोरारि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। गुबुन गुबुन दख'रा दालाइसा आफादफोरनि बोसोरारि जथुम्मा खुंफुंजाबाय थानाय बायदियैनो क'क्राझार जिल्ला एबसुनि सिङाव थानाय जमदुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि 5थि बोसोरारि जथुम्माया दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनै गिबि साननि हाबाफारि बायदियैनो गाहाय सायनासालिखौ बेखेवना होयो एम.एल.ए. चिरन बसुमतारी बिथाङा आरो गोजोननि थाखाय आलारि बाथि सावनाय हाबाफारि। बे हाबाफारिखौ बि.टि.आर.नि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारिया मावफुंनानै होयो। बाक्सा जिल्लानि भारत-भुटान सिमा ओनसोलनि उत्तर खोसियाव फैगौ 8 अक्ट'आव खुंजागोन गरखा हारिनि देरसिन फोरबो बिदाय तिहार समार'ह सुबर्णखाता आन्सलिक कमिटि आगसुनि बानजायनायाव आरो उत्तर क'सि दालाइ आगसुनि हेफाजाबाव खुंफुंजागोन। खुंगा 3थि बिदाय तिहार समार'हनि बिनि थाखाय मैखोम साखा-फारा जानाय नुनो मोन्दों। 3थि तिहार समार'ह बिदाय फोरबोजों लोब्बा लाखिनानै दायो कुमार फुजेलखौ आफादगिरि आरो तिलक मिश्रखौ गाहाय नेहाथारि लानानै मावफुं दालाइ आफादखौ दाफुंना होनाय जायो। हाबाफारि बायदियैनो 8 अक्ट'नि फुंबिलियाव आफादनि फिरफिला बिरहोनाय, मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय, हारिमु हानजा सुरनाय आरो गरखा हारिनि मोसानाय देरसिन आरो गुबुन गुबुन हारि-हारिसाफोरनि हारिमुआरि हानजा सुरनाय हाबाफारि दिन्थिफुंनाय जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। थांनाय 31 अक्ट'बराव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिया फोसावनाय बि.ए. थाखोनि 3थि सेमिस्टारनि फिथाइखौ लानानै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाव दुंहाव थासारि। दिनैसिम बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बेंखनाव थानाय गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसाफोरा गावसोरनि मिजिं थिनाय बायदि फिथाइखौ मोननो हायाखै लानानै बावैसो सिगां निफ्रायनो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि खुंथाइ आरो आनजाद सामलायगिरिनि हेंथायै गोख्रों खुद्रिसारनाय दिन्थिदों। बे बायदियैनो दिनै बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि लांगोनायाव एबसु आरो बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बेंखनाव थानाय फरायसालिमानि फरायसाफोरनि जुथायै बानजायनायाव 2 घन्टा गोख्रों खुद्रिसारनाय हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियावनो एबसुनि लोगो गाहाय नेहाथारि दिनेश ब्रह्म, क'क्राझार जिल्ला आगसुनि नेहाथारि नबिन शर्मा, ए.बि.एमसुनि दैदेनगिरि, क'क्राझार जिल्ला एबसुनि दैदेनगिरिजों लोगोसे गुबुन गुबुन फरायसालिमानि फरायसा-फरायसुलिफोरा आखायाव प्लेक कार्ड, बेनार, फेस्टुन लानानै धर्ना हाबाफारियाव गोख्रोङै बाहागो लादों। बर' बिजोंनि फरायसालियाव सा 15 फोरोंगिरिनि गेजेराव सा 7 फोरोंगिरियानो गुबुन फोरोंगिरि। धेमाजियाव बर' बिजोंनि फरायसालि एस.बि. बड' हाइस्कुलाव सा 15 फोरोंगिरिनि मादाव सा 7 आनो गुबुन फोरोंगिरि, जाय फोरोंगिरिफोरा बर'नि जेबो सोदोब रोङा होननानै धेमाजि जिल्लानि खौसेथि बर' सुबुं आफादनि गाहाय नेहाथारि दिपार नार्जारिया फोरमायना होदों। चायगाव पुलिस स्टेशननि अ.सि.नि दैदेननायाव गोख्रों सिग्रोमनायनि गेजेरजों नंखाय रां बिलाइ दिहुनग्रा सा सुबुंफोरखौ पुलिसआ हमदों। बेजों लोगोसेनो पुलिसआ गोबां नंखाय रां बिलाइ, गंसे प्रिन्टिं मेसिन, गं 8 जामबुं आरो गोबां बेसादफोर बोखांनो हादों।